गिबि गिबियावनो जोंनि बर' हारिनि हारिमुखौ अनसायग्रा साफ्रोमबो बिथांमोननिसिम जोंनि नैबे आबै पुर्णिमा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि स्टाफ जानानै बयनिसिमबो हारिमु अनसायगिरिफोरनिसिम साबायखर बावहरदों। नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायहरनो सानदोंदि जोंहा फैबाय थानाय अक्ट'बर दाननि फैगौ 29, 30 आरो 31 अक्ट'आव जों मोनसे श्री लोखि फुजानि मुङाव मोनसे आलायारन थियेटारखौ जोङो बरायना लाबोदों। दा बिथांमोननि जिथु जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ अनसायनाय आरो सिबिनाय मोनगोन हिसाबै जोंनि आलायारन थियेटारा जोंनि नैबे ओनसोलाव गोसो गोथारैनो बाहागो लाफैदों। दा बे नायजाबाव जोंहा बाहागो लाफैगोन बा नुनो मोनगोन रायजो राजाफ्रा जोंहा मानगोनां निर्मल ब्रह्मनि गुफुर दावखा, उपेन केरकेटारिनि एभेक्सन आरो बेजों लोगोसे NKDनि गोरबोनि बिबार बे नायजाबफोरखौ जोंहा नुनो मोनगोन। बे हिसाबैनो दिनै आबै पुर्णिमा गोजौ फरायसालिया बेसेबांबा बोसोरनिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव गोबां फरायसाफोरखौ जौगाहोनो हादोंब्लाबो गावारि अनुष्ठान हिसाबै जोंहा जौगाथाय खालामनो हायाखै। बेनिखायनो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मोनसे नैबे आलायारन थियेटाराव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि आबै पुर्णिमा गोजौ फरायसालिखौ हेफाजाब होनायजों लोगोसे हारिमु अनसायगिरि, हारिमुखौ फोथांनो लाखिनो गोसो गुदुं नैबे थियेटारखौ फोथांना लाखिग्रा बिथां उपेन केरकेटारिनि जे मोनसे आलायारन थियेटार बेखौ गोजौ थाखोसिम जौगाहोनो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगौ जोङो गिबियावनो मिजिंथिबाय। नोंथांमोना बे थियेटारखौ माबे समनिफ्राय देखायनाय जायो? जों बेखौ सिएन टिकेटआव जों मोनसे लिरनानै होदों। मोनाबिलिनि 6 रिंगा एबा 7 रिंगानिफ्राय जोङो 9 बाजियाव बियो जोबहैगोन आरो 9 बाजिनिफ्राय सेकेन्ड श' हिसाबै बेखौ दिन्थिनो थाखाय माने थांखि लानाय जादों आरो। बेखौ बेसेबां अक्ट'निफ्राय दिन्थिगोन? बेखौ 29 अक्ट'निफ्राय 31 अक्ट'सिम जोङो दिन्थिनो थाखाय थांखि लानाय जादों आरो। रायजो राजानि ओनसोलनि सुबुंफोरनि जिथु रांखान्थिनि अबस्थाखौ नायनानै जों बेहाय गोबांथार खालामनाय जायाखै। जोंनि उननि गेलारियाव जोङो 100 रां, बेनिफ्राय जेसेबांनाखि सियारनि केपासिटिफोर थागोन बेखौ जोङो 150 राङावनो हगारना होनाय जागोन होननानै फोसावहरनाय जादों आरो। এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, সিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক।